आङो बे समाव दंफैयो रौतानि सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुलाव दा बे समाव जोङो मिथिनो नाजागोन बे फरायसालियाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ बबे थाखोनिफ्राय बबे थाखोसिम बे फरायसालियाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिबाय थादों जोङो बे फरायसालिनिनो बा फाउन्डेसननि डिरेक्टर बिथां अंगिरा ब्रह्मनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन आच्छा बेयावहाय सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुलाव मा थाखोसिम दा एडमिशन लानाया सोलिबाय थादों आच्छा जोंहा दायो नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 9 सिम एडमिशना सोलिगासिनो दङ बेवहाय जोंहा मोननै मिडियामनि थागोन बर' मिडियाम आरो इंराजि मिडियाम माबे समसिम नोंथाङा बे एडमिशनखौ लाबाय थादों दा सम पिरियडआ जोंनाथ' दा एडमिशना सोलिगासिनो दङ जिहेतु नैबे 2022-23 सेसननि क्लासा जोंहा एप्रिलनिफ्राय स्टार्ट जागोन देट मिन्स जोंहा बिनि सिगांबो एसे क्लासा जाबाय थादों अब्लाबो जोङो सेसना जिहेतु एप्रिलनिफ्रायसो सोलिगोन ओंखायनो जोङो एप्रिल मास मोनसेखौ फुरा लाखिबाय थागोन एडमिशनखौ बिनि उनाव जोंहा एडमिशन लाखिनाय जानाय नङा बेसेबां केपासिटि दा जोंहा केपासिटि हिसाबैथ' जोङो दासिम सिटखौ बिदि लिमिटद्राय खालामनाय जायाखै खिन्थु सानदों जोङो बर' मिडियामाव 60 आरो इंराजि मिडियामाव 60 खिन्थु सेक्सन ए सेक्सन बि माने 30 मोनसे क्लासरुमाव जों फज'नाय जागोन ओमफ्राय जोङो सेक्सन ए सेक्सन बि मोननै बानायनाय जागोन आरो इंलिश मिडियामनि थाखायबो बर' मिडियामनि थाखायबो बर' मिडियाम नोंथाङा बेवहाय लानाय जादों औ लानाय जादों नोंथांनि बे फरायसालियाव बेसेबांसो फरायसाफ्रा फरायबाय थादों दायो जोंहा माबानिफ्राय लवार क्लास हिसाबै जेनेबा क्लास 8 सिमाव जोंहा 130 स्टुडेन्ट बारबाय टटेल जोङो दाख्लैसिम रिपर्ट मथे आं मैयानिखौ नायाखै एडमिशना सोलिबाय थादों स्पेसियेलि जेरै नार्सारि हिसाबै 21 नामा बिदि जाहैबाय ओमफ्राय ओरैजाय नार्सारियाव केजिआव दङ 17 ना 19 बिदि जाहैबाय दाख्लैसिमाव खिन्थु मैयानि रिपर्टखौ आं मोनाखै ओमफ्राय टटेल जोंहा ओरैजाय 11-12 हिसाबै जोंहा दङ 200नि एबभ दंखायो जोंहा एक्जिस्टिं मा स्ट्रिमाव दङ बे जोंहा हायार सेकेन्डारि हिसाबै मोनथामबो स्ट्रिम दङ आर्ट्स साइन्स आरो कमार्स टटेल मिलायनानै माने मोनथाम स्ट्रिमजों 142 दं आरो फार्स्ट इयाराव स्टुडेन्टफोरनि थाखाय मा फेसिलिटि लाइक जेनेबा हस्टेल फेसिलिटि कम्पिउटार एडुकेसन आरो माबाफोर फेसिलिटिफोरनि खोथा बुंनो हागोन आच्छा हस्टेलनि बेलायाव जोङो रुमा बारा गैथ'वामोन बेनि थाखाय जों 8 जन स्टुडेन्टखौ लाखिथ'दोंमोन दा जोङो हस्टेलबो बानायगासिनो देग्लायनिफ्राय माने एभेलेबल जागोन आरो टटेल 48 स्टुडेन्टस थानो हागोन दा बिदिब्लाथ' हस्टेलनिबो नोंथांमोना फेसिलिटि देग्लायनिफ्राय लाखिगोन औ बानायगासिनो दं दा ओंखारजोबाखै माने उइदिन एप्रिल मान्थ जोंहा ओंखारजोबनायनि सम्भाबना दङ 48 जन स्टुडेन्टसनि जों केपासिटि होनो हागोन उन्दैनिखौ लानानै बा उन्दैनिफ्रायबो लाखिगोन जोङो नार्सारिनि स्टुडेन्टफोरखौ लाखिगोन बिसोरनि थाखाय जोङो जेनेबा वार्डेन लाखिगोन आया लाखिगोन जेनेबा बेलेग माने हस्टेलाव माबायदि फेसिलिटि बिदि फेसिलिटिखौनो मोननो हागोन ओमफ्राय जोंहा कम्पिउटार हिसाबै जों जिहेतु जोंहा कम्पिउटार एक्सट्रा कम्पिउटार कर्स होनायनिबो मोनसे माबा दंखायो थिग बिदिनो बेजों प्लास खालामनानै जोङो जेनेरेल जेरै लवार क्लासावबो क्लास 3 निफ्रायनो कम्पिउटार कर्स थाफायो बिसोरनोबो जोङो प्रेक्टिकेल क्लास होनाय जाखायो आरो बिनि अनगायैबो जोङो जिहेतु बिसोरो ओरैनोल' लानाय जायो डिप्ल'मा मोना जों बिनि अनगायैबो जों डिप्ल'मा होनाय जायो जेरै 1 इयारनि एडभान्स डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन बिदिबो डिप्ल'मा होनाय जायो बा 6 मान्थनि डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन होनाय जायो आरो जायफ्रा एनिमेसन इन्टारेस्टेड जेनेबा हमना ला जेराव कार्टुन बानायो बेनिबो जोङो 1 इयारनि कर्स होयो टिचार अलरेडि दंखायो आरो फिल्म बा भिडिअ एडिटिंनि कर्स जोंहा बेखौबो होनाय जायो बेखौबो लानो हागोन आरो बिनि अनगायै जोङो दायो एट प्रेजेन्टआव 6 मान्थनि फ्रि कम्पिउटार कर्स होगासिनो दङ जोङो सेरेगा फाउन्डेसन एनजिअनि थ्रुयै थारमाने जोंहानो एनजिअ मोनसे दंखायो बेनि थ्रुयै जोङो मोनसे प्रजेक्ट बानायदों बे प्रजेक्टनि आन्दाराव जोङो फ्रि कम्पिउटार कर्सेस होगासिनो बेखौ जोंनि एक्जिस्टिं स्टुडेन्ट बा बाहेरानि स्टुडेन्टफ्राबो लाफैनो हागोन बेखिनि जोङो फेसिलिटिखौ बानायनाय जादों आरो दा लकेल गार्जेनफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन जिहेतु नोंथाङा दायो फरायसाफोरनि गोनांथिखौ फोरमायदों बा एडमिसन लाफैनो हागोन आं लकेल गार्जेनफोरखौ बेखौनो फोरमायगोन दि जिहेतु स्टार्टिंनिफ्रायनो जोंखौ गार्जेनफ्रा मदद होनानै बे लेभेलसिम लाबोबाय सिगाङाव जोंहा स्टुडेन्टआ दंमोन अनलि साइन्सआव 7ल'मोन स्टार्टिंआव आर्ट्सआव 11 जनमोन टटेल 15 जन स्टुडेन्टखौ जों लानानै
जुनियर कलेजसोमोन बे समाव टटेल 11 स्टुडेन्टखौ लानानै जोङो माने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार क्लासखौ जों जागायजेनदोंमोन बेखौ लानानै दिनै लकेलनि बा रायजो राजानि अनसायनायावनो जों दिनै फ्राय टटेल मिलायनानै दायो 300+ स्टुडेन्ट थांगासिनो 400 जाहांहां दा बेखिनिसिम मदद होदों जाहाथे बेबायदिनो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होबाय थायो आरो जोंखौ बेसेन थिखोनायाव सापर्ट होयो जों बेखौनो आसा खालामगोन आरो बाहेराव गोजानाव थांनानै नंबां जाबां बारा खरस खालामहैयालासिनो जोंनि लकेलावनो थानानै जाहाथे मोजां फरायसा मा होनो मोजां फरायसा जों दिहुननो हरनो हायो बेखौ नाजानांगोन रायजो राजानिबो मदद नांगोन बेवहाय बेखिनिखौनो आं आसा खालामो रायजो राजा एक्सट्रा कारिकुलाम माबाफोर प्रग्राम नोंथांमोना लाखिदों नामा आচ্ছা जोङो थांनाय बोसोराव स्टार्ट खालामदोंमोन नाथाय कर'नानि थाखाय जों दोनथ'नाय जादोंमोन देग्लाय जोङो जिहेतु एप्रिल मान्थनिफ्रायसो स्टार्ट खालामगोन बेखिनियाव जोङो सानफिनदों जिहेतु फाइन आर्ट्स बा जों मा जेनेरेलि जों ड्रयिं बा माबा होनबा बुजियो माने सावगारि आखिनायनि फाइन आर्ट्स कर्सखौ जोङो होफागोन बेजों लोगोसे भकेल डान्स बेखौबो जोङो कर्स हिसाबै होफागोन निश्चय जोंनि फरायसाफ्रा बा आउटनि फरायसाफ्राबो बेखौ माने सोलोंफैनो हागोन आरो जेनेरेलि जों बेखौ सेटारडे सानडेआव होनाय जायो नालाय बेलेगफ्राबो थिग बिदिनो जों सेटारडे सानडेआव जों बेखौ होगोन आरो बिनि अनगायैबो जोङो एनसिसिनि खोथाबो सानगासिनो दङ एनसिसिखौ दासिमबो जोङो फाइनाल रिजाल्ट मोनथ'वाखै अलरेडि माने माबायाव तेजपुराव जोङो हेडक्वार्टाराव आर्मिफोरनि जिथु हेडक्वार्टार थायो जों बेयाव एप्लाइ खालामनानै दोनदों दासिमबो जेबो रिजाल्ट मोनथ'वाखै गोबां गलायमोन्देर बेवहाय माखासे कर्सफोर नोंथांनियाव मोननो हायो दा नार्सिं कर्सबो नोंथाङा होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों बेनि सायाव माबाफोर फोरमायगोन नामा आচ্ছা जोंहा बे नार्सिं कर्सनि माबायाव जोङो मामोन ओरैनो जोङो नैबेथ' सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि स्कुल बेनि अनगायैबो जोंहा मोनसे जिहेतु बेयाव गलाय मलाय बहुत कर्सेस होनाय जायो जोङो सेरेगा ग्रुप अफ इनस्टिटिउसन होननानै जों मोनसे रेजिस्टार खालामदों सेरेगा ग्रुप अफ इनस्टिटिउसन माने जोंहा बेयाव मोनसेनि अनगायैबो बांसिन इनस्टिटिउट जमा जानानै दं जेरैहाय आं दहाय बावैसो बुंलांदोंमोन मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स बेयाव जोङो मागोन सेरेगा इन्स्टिटिउट अफ मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स होननानै मोनसे रेजिस्ट्रेसन प्रसेस बानायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे सेरेगा इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स एन्ड हस्पिटेल होननाय जोङो अलरेडि रेजिस्ट्रेसन खालामबाय आरो बिनि थाखाय माखासे एप्रुभेलबो जों मोनबाय आरो फार्दार आरो नांबावगौ आरो ना बेनिखाय हिसाबै जोङो देग्लाय जोङो फाइनाल टार होनथ'नो हाया खिन्थु नैबे फैगौ सेसन जेनेबा जुलाइ आगस्टनि गेजेराव जोङो देग्लाय नार्सिं कर्स होनो हाथारगोन ना हाथारा फाइनाल डिसिसन फैगोन जिहेतु जोङो थाबायनाया दाबो प्रसेसआव सोलिगासिनो दङ निश्चय जायोब्ला जोङो बेखौ नेक्स्ट जोङो एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों मिथिहोगोन जों बेयाव नार्सिं कर्सजों लोगोसे मा होनाय जायो पेरामेडिकेल कर्सेस जेरैहाय मा टेकनिशियान लेब टेकनिशियान थायो अटि थायो ना जेनेबा ब्लाड टेस्ट खालामनाय इउरिन टेस्ट खालामनाय बेफोरबायदिनि कर्सखौ जोङो होनाय जागोन आरो एक्सरे टेक्न'लजि जेरै सन'ग्राफि बेफोरबायदि कर्सखौबो जोङो लाबोनो सानदों ओमफ्राय बिनि अनगायैबो जोङो मा खालामबावनो नागिरदों जोङो आइटिआइनि जेनेबा आइटिआइनि कर्सेसबो जोङो लाबोनायनि प्लानिं देग्लाय खिन्थु बेखौ जाथ'नाय नङा नेक्स्ट इयाराव जोङो बे जानो हागौ देग्लाय जोङो खिन्थु निश्चय नार्सिं इन्स्टिटिउटखौ लाबोगोन